स्कुल माधुरदेव ना शंकरदेव होनोथाय आसामनि स्कुल आसामिस स्कुल बर'फोरबो फरायो है साना वाला मोनबाय जोंनि साना लाग्राया खायजा नाखि खायजा साना दियक साना खाम कतपुरा আহিলে মানে ঘৰৰ পৰা আহিছে খেল চাবলৈ যাম তাত কৰাইগুৰি ফাইনালটো ক'ব নোৱাৰি দেই साना जानोसै साना दखानिजों आंनिजों गस्लाया एखे जला भालके लगायदो हा पियास काटा पियास हानाया नै मालाय स्पिड हासार हानानै माने साना फाननानै गोथौ जाजोबलायबाय ओइ खै थाखानि नोंबो जागोन हा जादो एसे बेखौ बेलेग बेलेग नाखिना एखे ओरैबायदि टेस्ट ना सानाया फैबाथाय जालांथारनांगौ माने थानो हाया जायोब्रा मैया जानायालाय माथो जाखो आरो जों बै लामायाव लाखिनानै जाबावोसो हालदै मस्ला संख्रि होजोब्बाय माबा माबि नाफाम बाथोनफोरबो होलाजोब्बाय नामा थिगसे जलखिया दिबिनो मानसिया पातला पातला थिगसे जलखिया जाबावो नै बियो बेरे मोदै होबाय अडिअखौ नोङो माबा मोनसे बायनानै स्पिकार मोनसे बायनानै होब्रा जानोसै जानांगौ मोजांलाय आरो दस्तर बानायदो सियाखै जाजोबगोन बायदि हरलाबो नै आंनाबो दं नै सिन्था नांबाय नामा आसोल मोनजायैनि गैया जाजोब्बाय सुपारबो सेखनानै आंनिखौ आंसो जाग्रोदों नाय ओइ नै जाया होनग्रा मानसिया आलौदों मजा मजा हट ना सानाया ओइ कामरा इधर देखो होनानै बेखौ ओमफ्राय लासिं सिंनि ब्लगआव मा होनाङा बेलाय ओइ जाम्बा नोंनि बेरायफादा नों माजोंसो आं माबा जायगा नामा ब्लगिं खालामनाय फाग्ला बेखौ भिडिअ होनो नों ब्लग खालामनानै बरिया बेलासि बेलासि बेराय दा एसे लामाया प्रब्लेम आरो